खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गोदाव तुसिनाव नोंथांमोनखौ दामानि बुगा लेलेम होननानै गोसो गोरबोनिफ्राय नैबे दखाननिफ्राय स्राय फरायबाय आरोखि बेवाइनि दखानाव फैदों आं दा ओमफ्राय नोंथांमोन आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो सोरबा सोरबाफोर गोदानफोर अननानै आंसिम साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय फुंनि खाजा फुंनि माने फुं सानसुनि खेबसेनो खाजा जानाय लोंनाय जगारफोर लांफैदों आरो आं दा बेवाइनि दखानाव थाव गोथां लाबाय ओमफ्राय दावदै लाबाय ओमफ्राय दालि रुनानै गारखाबाय आरो मोननानै दङ दा दालिया रुनानै समबार हैनांगौ ओमफ्राय नै दाख्लै लोखि फुजा खालि थालिर फाननो लांदोंमोन आरो आं ओमफ्राय फानस्लाब लांनो हायिनि न'आव थांदोंमोन नालाय आङो फानस्लाब लांनो हायिनि बाजाराव लोगोफोरनो गालांदोंमोन ओमफ्राय दा बे आब'आ फाननानै फैसाखौ लानानै दं जाहैदों ओमफ्य दा हरनो नागिरदों खै थाखा मोनखो 70 थाखा बा बेखौनो गारनाय मोनबा मोनगौमोन लोगोफोर बे 70 थाखाखौ बेखायनो मानो गारनो होननानै लानानै थांथारदों आरो दे गोजोननाय थाबाय आंबो मालाबा नोंखौ फानना होयोना फाला बदल फानलायनाया फाला बदल नङा एखमबा आं फानना होबाय एखमबा बै फानना होबाय बिदि आरो जोंना बागरगाव बाजार जानायनिया ओमफ्राय जों गामिनि आरो गामिनि माने बेवाइ असे बाहागि बे बिजावजालि देरसिन एकदम प्लास्टिकआबो माबा गैया नामा खोमा गैया नामा खोमायालाय बेसेबां ओंखारलासै लांनोसै जाहैनोसै ओमफ्राय आंना स्वामिया माबा मारा हैदों आरो गामिनिनो मारा हैदों ओमफ्राय बिथाङा ओंखाम जालाङाखै माबा 6 बिघाल' नालाय ओंखायनो ओंखाम जायालासिनो थांबाय ओमफ्राय आं दालि ओंखाम ओंख्रि मोनखाबायमोन होनबाबो जालाङासै साहाल' लोंनानै थांबाय नाम्बार गाइखेर सोनानै साहा फुदुंनानै लोंहरबाय आरो आं दा ओमफ्राय दिनै नै लोगोफोर बिजनियावबो थांबावनांगौ लन नाम्बार लायनो ओमफ्राय लन नाम्बारा बोसोरसे जालायलांबाय एकाउन्टनिफ्राय दानबाय थायोमोन ओमफ्राय एकाउन्टनिफ्राय दानबा एसे बेले बेजे जायो एकदम थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा 50 थाखा एखमबा 400 गाहाम बारा दानो बिनि थाखायनो जोङो लन नाम्बार बिदों आरो दिनै मोना जायखिजाया दा खबर लाबावनोसै ओमफ्राय थांनो सोंदों थांनाय जागोन ना जाया बेखौबो गद मिन्थिला आरो ओमफ्राय माबा मा होनो लन नाम्बारखौ जोंनो नांथारगोन होनना बिदों जों माबा दिगदार जायोना लन नाम्बार एक्सट्रा थायाबा ओंखायनो आंना हांसो बोरायजों जानो खुमब्राफ्रा रिदि थायनानै दं आंना थाइथाम दं बेयावहाय फख्रियाव थाइनै दङ जानो आन्था दं आरो बायनानै जानाङाबानो जाबाय एबार जोगोनार गैयाहाय लोगोफोर जोगोनार थाइसेबो मोनजायाखै ओमफ्राय दाख्लै एसे मानलाहांदों ओमफ्राय होजों जोंनि न'आवसो एसे जोगोनारा दंमोन माने जोगोनार बिफाङा एसे मोजां मानलादोंमोन ओमफ्राय खेंखौनो होआखै खेंखौ बिराद मोजां थायगौमोन आरो ओमफ्राय जोंना खुमब्रायाबो रिदि थायनानै दङ ओमफ्राय ग्रामसिबकआबो हांसो जानो बिदोंमोनहाय लोगोफोर मालाबा खबर लानानै हरनांसिगोन आरो हांसो मासे बायनानै हांसोआथ' न'आव गैखाया ओमफ्राय दा नै मोनफैलायबाय न' ओमफ्राय नै लोगोफोर बिराद जारला जाना दं आंना नैबे जिया मा लांखायावनो खाबाय सप्तासेसो जाबाय खानाया ओमफ्राय दानोनो हायाखै मानो दानो हायाखै र' नोंथांमोननो देखायगासिनो आङो बिराद जारला रासो नाम्बार मा नाम्बार बावलाजोबनानै नै नोखौ जानला मोनला लाना फैबाय बे नोआ नैयो जोंखौ खोन्थागानोसै नैबे नोआ ओरै फाग जायाना ओमफ्राय बे हेन्दलुमनि नोआसो मालाय आरामसे फाग जायो बियो फेनस्रा जाया ओमफ्राय नाम्बारजोंसो मिलायो जाहैदोंहाय ओमफ्य सुनानैसो आं बिनि माबाखौ दिहुननांसिगोन जोंनि हेन्दलुमनि ट्रेनिङाव माबायाव मा होनो थिउरि लानायाव मोनखादोंमोन आरो रासो नाम्बार सुनाय ओमफ्राय नो नाम्बार सुनाय ओमफ्राय नोखौ सुनानै रासो नाम्बारखौ मिलायनानै आं दा रासोखौ बिजनिनिफ्राय लाबोफानांसिगोन आरो रासोखौ ओरैनोबाबो आंनो गंनै नांखागौ मोनसे गोबों मोनसे गेसें ओमफ्राय बे सेङा बेङा मोजां मोन आरो ओमफ्राय बेयाव जालाबा नै फारसे कहि जाना दं फारसे कहि दैजोंसो कहि जाना दं आरोखि बियो ओरै दाजाया ओमफ्राय नङाबालाय आरामसे रासोआव सोखाजोब्बायमोन आं ओरैनो ओमफ्राय रासोआव सोखानो बिराद लस जाबाय आरो साननैफोरजोंनो हायो गोसो होनानै मावबा ओमफ्राय आंना खामानिया बेनोसै नालाय एखमबा थांलाय फैलाय बबावबा थांनाय मानाय जायो बिनि थाखायनो हायासै आरो ओमफ्राय दा लाबोफानोसै आं बेखौ रासोखौ सुनानै नाम्बारखौ दिहुननानै बेखौ रासोखौ लाबोफानोसै आरो मा बुङो माबा सोंथलाबायहाय लोगोफोर ओमफ्राय रासोखौ सुवा आरो माबाखौसो नोखौसो सुनानै एसो रासोखौ लाबोगोन मा ओंखाम जानोसै नै दावदै लायदों आं दासो बेहा मोनायाव आइसक्रिम जाना फैनानै एकदम गगा मोननायानो थोन आरोखि आं थांफायाखैना दाख्लैबो बिदोंमोन आंजों थांफानायावबो आइसक्रिम जानो आंथ' होखाया मैया बिबैजों थांदों आरो बिबैजों थांनायाव आइसक्रिम जाना होनाय बिबैया बिमायंनाव थाबोबाय ओमफ्राय गामिनिफोरजों फैफाबाय आरो गावहा ओमफ्राय जाना फैनानै थोन गगा मोनफैबाय बिसोर बिबैफोरजों बांसिन अख्रा खालामोना मा आयं होनो नों जानो होनबाय नालाय होबाय आयंआ बिमायंआ होदों जाहैदों आं जानो होनाखै नालाय आयंआसो आइसक्रिमखौनो जानांसै मोनसे दिननानै होदों गाव जानो आं जाया होनबा जायोमोन ना नोङो ओमफ्राय दा आं दालि सम्बार होनोसै ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय दावदै एवसै मा होनदों दालि मोनखांबाय दालि मोनखांबाय मानि दावदै नायनाय बियो दावदै नङाबा बबेनि बिलाइ दाउ बयलारनि माथो हांसोनि बायदि सासेया नै गानफब जोमफब बिथांमोनहाबो गगा मोनजोबनानै दङ बिहा लाव गाव फुजा जानानै गगा मोनदों दाउलेब बिराद दाउलेब बियो नुवाखै आंहा गाननो बायबाय गावस्रा सोलागासिनो गाननाया अबेयो आं आसानखौ होनाखैथ' जुथाखौसो होनदों नै लोगोफोर सामब्रामखौ लाबोबाय सामब्राम माने थाव गोथांसोहाय सामब्रामखौ लायनोसै बावलायलांसै थाव गोथां लायबाय एरिबाय नै दालियाबो ओरै गोनां दं दालिखौथ' आं बारा लाव जानो सुखुखाया ओमफ्राय नै एसे गथा संसै आरो आं ओमफ्राय दालिया जोंना एबार एसे अखा मोनदोंहाय लोगोफोर बेनि थाखायनो एसे माबा जानो नागिरो आरो बेखायनो आं कुकारावसो बांसिन होयो आरो आं कुकाराव संनायखौसो गोथाव मोनो दालिखौ ओमफ्राय मा होनोमोनलाय अरदाबनियाबो गोथाव जायो जानायालाय मा जादों नोंसोर दावदैखौ गेलासो दिखुना लानोसै दैनि जाहोननि द' आन्दा खायो दे द' दालिया माइसो आथिं आसिनानै ड्रेस गानग्रोदो मा थावा ओमफ्राय दासान्दि मा जादोंथाय आङो माबाफोरखौ बथलनि थावफोरखौ एसे मोनामनाय मोनदों आरो ओमफ्राय हिलिखौसो लागासिनो ना आंनि खुगाया एसे बेलेग जादों एसे मिथिला
Jalan bisa dulu. Hah? Makanya nilainya kuat. Nilainya kuat berapa dia? Nilainya kuat deh. Tambah, tambah. Nih, tahu lihat. Nambah. Kau kan nak ada. Ini orang terasa sih. Ma. Masuk. Ma? Kamu mana? Dia suka mana? Tak ada mana dia? Lagi, ini makan dulu lagi. Ibu mana bukan masalah. Ayo, umar dulu baju sih kayu. Anak mulai kan ada kayak dia, anak ada apa ada tidak? 나 열만 드시네. 자, 갑자기 시오가니 씨 그리고 먹지. 나 angkat nama nanti aku marah model sama dia yang mau jalan itu kita model sudah sama nanti nunda deh. Ini kalau sampai sampai sini mana? Muya. Saya kalau dunia lebih jauh dia lokin apa nih? Bebok mabel lawak khusyuk bos nih. Muya nih lawak. Kapan janji? Kapan aku tanya nih? Zaखां लोंखां देवानि मानसि नालाय देवानि मारिनो ओंखारलायबाय आरोखि नै गुरलाब बुथारनानै जाखानाय लोगोफोर जाखानाय हैनो नागिरदों ओमफ्राय नै आंना एक्टरा थांसिगोन आरो कलेजाव मालाय एक्टर बायदि देलायनानै बारा सिख्लाफोरखौ नोजोर दाहोहाय न' खाथि खाथियाव मा मेरला दंखायो गथ' गावदांना आंबा दंखायो मेनु गावदां थारमाने फिसौला जायो आरोहाय बेखायनो दावबाय आङो फिसौला जानायखायनो फैदो आयौ गस्ला जोमगासिनो अरजाया जेबो नङा दाराय दे नुस्लाबखायाखैना ओमफ्राय दा थांनो नागिरदों जोंनि गुरलाबखौ जों दा गलांबा जारला जागोन आरो खिन्थु माबा मा होनोमोन मामाजिनि 10K नि एकदम खानायफ्रासो मोनलायलांसिगोन हाय लोगोफोर मामाजिनि 10K खौ माला मोनबावगोन 10K होनांसिगोन मामाजिनि 10K हाबनायजों हेन्डलुमनि 10K हाबनायजों 20K जासिगोन ओमफ्राय बे 10K जाबा 20K जाबाथाय एकदम मा गाननो मा जोमनो सिन्थायानो गैला आरोखि सासे आब'नाव हैनो नागिरदों जोंखौ ग्रुपनि फैसा आरो यानि लानानै दोननाय दंमोन फिसाजोनि माबायाव आरो देहानि प्रब्लेमाव खनसे आं होनदोंमोन फिसाजो सुगार जादोंमोन बेयावनो लानाय दंमोन आरो ओमफ्राय बेखौ हैनो नागिरदों जों दा सानैजों ओमफ्राय साखि साबोद नङाबा जाया नालाय बेखायनो आंखौ साखि महरै लांसिगोन आरोखि साखि साबोदाबो होआखै आरो होआखै नाखि जारलासो एखमबा साखि साबोद लाबाबो साखि साबोदाबो ओरैबायदि माबा जायोहाय जारला जायो जोंनि आनै मोननानै बिदि जायो मानसिनि फैयै फैयै मोनफैबाय नै मालाय बेपारि बाबुआ दुनिया फट ये क्या है लाइ हाक आयु लाइया जि साइसाय बेसेबां लाइया 15 बेफोरबो लगायलायनाय मानो ओंखारबाबो बिदिखौ बायो मुलाखौसो बिदि लाब्लाबो बे मुलायालाय बेसेबां जि आराम देलायलायदों नै मालाय आयु आंहासो नायदोंमोन ओमफ्राय आंहा जानो होननानै नायदोंमोन आरोखि आंहा दाउ अमा बेदरजों जागौमोन बे मुलायानो गोथाव दा बायदियाव नों बे मुलाखौनो जादो आं बिलाइखौ जासै आंनो होआ बे लाइखौ जायो आं बायोलै लाइखौ गोथाव मोनजादों आं मुलाखौ बायो लाइखौसो मोजां मोनो 20 थाखा फानो नामा बेखौ जोंहा थाइबानि मोनबोदों 15 थाखा फानो गाइखेर नागिरहैदों जों फैनायखाय ओमफ्राय थाबायनाया देनजारसो जोंनो गाइखेर नागिरनायखौ खिथादों आरोहाय मा नुवाखै माबा मा होनोमोनलाय फेसन श' खालामनायमोनबा मोनथारगौहाय नोङो मा फेसन श' जायोथ' फेसन श' जालायो नैबे आंना बिजामादै आयै जि आराम सोराव लाय होनदों जावैसो निकिता सिनिबो गैबावा सापातबो गैया जायो नै लोगोफोर नुवाखै फेसन श' जायो आन्दा थाबायनाया खथ्थ' मोजां जायो नै थाबायनाया फेसन श'निसो एकदम कारेक्ट जुदि फेसन श' खालामनाय मोनबा एसे मोनगौमोन बिथाङा ओमफ्राय बालें साइज खानाय साइज बेफोर दंजोबोमोन महरफ्राबो दंजोबोमोन ओमफ्राय हालुवानि हिन्जाव नालाय मावनाय दांनायजों एसे माबा जाबाय आरो डिस्ट्रय जाबाय आरो मा होनोमोनलाय बिदिखौ एसे खाराब जाबाय आरो इंलिसबो थांस्लाबा बुरिबो माबा होनोमोनलाय बर'बो थांस्लाबा नुवाखै देनजारसो ओमफ्राय माबा फैसा ग्रुपनि जाखानो नालाय बेखौ होनो फैबाय ओमफ्राय बेयावनो जों साहा मोनलोंसिगोन आरोखि ओमफ्राय गाइखेरखौ नागिरब्रबलायबाय ओमफ्राय लोङाखौ होनथारा आरोखि जोङो मालायनि उनुदान मोननायखौ लोङाखौ होनथारा ओमफ्राय गाइखेरनि साहा ओमफ्राय बिजनियाव थांनोबो होन्दोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय बिजनियावबो थांनाय जामारसिगोन आरो थांनोसै दसे थांनानै दसे फैनोसै ने माबासो थांसै 10:30 बासजों थांसै ने हास्लाबावगोन बे खैजागो टाइमा नायनाय 10:30 बासजों थांनांगौमोन आरो हास्लाबगोन बायदि मोनदां 10ता जाबायानो हास्लाबनाय नंला खोमा आरो देलायखानायसो थांबानो जायो मा दुगैलायबावसै दुगैयाबा मोजां मोना नै दुन्दिया बेसेबां मुथायाव लानानै फैबाय आरो गाइखेरखौ 20 थाखा मुथासेयाव लांनाय नायनांसिगोनलै
आंनि जामाइजोंनाव फैदों आरो नै खुमब्रा रेडि दां खुमब्रा नै लोगोफोर नुवाखै बेसे माहाजोनखौ जामाइजो खानानै दोनखाखो आङो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6 7 8 9 10 11 12 बेथ' 12 बेयाव 12था ओमफ्राय नै दंबावोसो आरोखि 12 13 14 15 16 17 18 19 20 21ता दं आरो नै आमा बै सेन्देलखौ नांलाबा आं हरदो जुथाखौ जामाइजो बै जुथाखौ नांलाबा आं हरदो मानियाव दोनखो एफा मोजां जुथाखौ नै इदि सोना दोनदों लोगोफोर ओमफ्राय आं बिदों आरो गाला जि खोमा गाननो खुमब्राया नै फानहरखाजोब्बाय जाहैदों बेखौ 43 माबा 43 फैसानि नै लोगोफोर थारैनो थांमारसिगोन आरो बिजनियावहाय देलाय मालाय ओंखारलायबाय आरोखि नै एकदम बेबायदि देलायलायबाय बिथांजोबो आराम गावदां देलायना फैबाय आरोखि ओमफ्राय लिपस्टिकफोरखौ खथ' साइज नुसिगौमोन नै खांख्राइखौ गोदान फुजायाव बायाखै आं फुजायावनो गोदान बायाखै सोग्रा बायदों खेंखियासो जि मोजां माबायदि बे माबा मन्दिर सेराव फानैनो ओमफ्राय दा लाबोनांसिगोन मोनबा एसे बेरायनांगौ दिनै ओमफ्राय मोनबाथाय लाबोनोसै आरो दख'ना लाबाय नै लोगोफोर नै फैयै मोनफैबाय बिजनि नोगोर आरो ओमफ्राय जोङो दा आमगुरियाव थांगोन बिजनि आमगुरि ओमफ्राय बे बिजनि आमगुरियाव खुन्दुं लायनो थांनो नागिरदों आरो नोंथांमोननो दहाय खोन्थादोंमोन आं मोनथिलायलांला बावलायलांबाय ओमफ्राय आङो नैबे आनैया दख'ना आदि दानो नागिरदों आरो ओमफ्राय अनलाइनाव मोनसे जा मोजां फसायग्रा दं आङो गलाब कालारनि आरो ओमफ्राय बेखौनो दानो थिनबाय गनसि गंबानि ओमफ्राय बेखौनो दा दागोन आरो जिङावल' आगर लानानै ओमफ्राय दा बे खुन्दुंखौनो आमगुरियाव लायनो नागिरदों बिजनि टाउनावबो मोनो ओमफ्राय एसे दामा बारासिन आरो बिजनि टाउननिया खुन्दुंनि दामा बारासिन बेयाव एसे गुदोब बायदि आरो ओंखायनो एसे खमनि मोनो बेनिखायनो दा बेयाव लायनोसै आरो गांबेसे जायो मिथिया बिथाङा 8 खान आदि दागोन आरो ओमफ्राय आं गांसे गांनै बारा लाफानानै सोंफानोसै दा खनसे ओमफ्राय आंनि उनाव आंनि बाहागखौ आं दाखनोसै ओमफ्राय आदि जासिगोन आरो एक्सट्रानो दा खै हाजार थाङो नोंथांमोना नायबाय थादोल' आरो आमगुरिनि खुन्दुं दखानखौ रासो रुसु बायनांगौ बेना रासोआनो गैया ओमफ्राय फिसा गोबां आरो रासोआ ओमफ्राय रासो एसे गेसें बायनानै लांगोन दा नायलांबाय थादो र' फैयै मोनफैबायानो नै आमगुरिखौ दा खर' गोथां खर' सारोम मोनदों बे आंखौ नैबे जाहैबाय बङाइ बास स्टेन्ड बरपेटा बास स्टेन्ड ओमफ्राय एकदम बङाइ गासिनो नै बिथिं थांबाय बिजनि कलेज बिजनि कलेज मबाइलाबो बेटारि गैयाहाय दा सुइस अफसो जालायलाङो आंहा सुइस अफ सिङाव गोथौआव ओमफ्राय ओरै थांसै आरो नै ओरै थांबाय बङाइ बुंनि एकदम ओमफ्राय आव थांनो गोसो थांसै आरो ओमफ्राय नै ओरैनो आरो आमगुरि सलगुरि नै बेजोंनो खोलाथिं सोनाबथिं नङा हायना नोगोर नैखौ ओरै थांनानै आरो ओरै सानजा जाबावना ससे दावखोनांगौ नों थांखायाखै नोङो मेनल थांबायना आहा बेयावनो औवा फानबावसो मोनजाहैदों फैयै मोनफैबाय एकदम खुन्दुं गुदामाव आरो न' बायदिसो नै बेयाव खुन्दुं रं एरिबो होयो ओमफ्राय जाय बिजनेनि बे मिन्थिखायो आरो बै माबायाव जिङावबो दङ मा होनोमोनलाय हाइरड जिङावबो दङ ओमफ्राय बेनिया एसे मोजांसिन जायो एसे खमसिन लाखिनानै फैयो आरो जिबो दायो खुन्दुङा आं लुबैनाया गैया जाहैदों दा थांनांसिगोन दखानाव आरोखि थ'रे चलो इटु दखानि दे दखानि नहय दखानदार दखानि तो आप ही है ना दखानदार एकदम आमगुरिर नैसानसै जिबो दायो आरो थांदे जुदि नाय फन मारि जुदि गैयाब्ला दखानावबो मोनाबा फन खालामनानै अर्डार खालामनानै गाव लाबोगोन जाहैदों ओमफ्राय सोंहैग्रोनोसै दखानाव फैनाय नङाबा गारि भाराया लस जागोन ना बिथाङाबो गारि भाराखौ लायामोनबानो देन जायाखै होननानै होमबानो नोंसि माबानो हागौमोन आरो ने नोंनि रं होनायखौ माने खुन्दुं रंबो होयो आरो बेयाव नै हिनजावफ्रा माखौ बासिबाय नायदों बेखाय बिजनि लक्ष्मि मेलाया दिनै जोब्बाय आरो ओंखायनो होमबाबो फिरबाव आयौ एबार थांसिगोन पानबारि हाथाइसालियाव फैफिननांबाय हाथाइसालिखौ गारना थांनानै बिजनि मालदार दखानि ना दख'ना दखानि मालदार दखानि ओमफ्राय लानोसै र' दा बेखौनो लांसै 12 खान थांगोनब्रा मोननैबा थफ्ला मोननैबा बारा जायोबा दानाय जायो बहाय बर' रोंजोबबावबायसो दखानालाय रोंखानांगोन ना बिजनि नंबर 1 दखानी ना नंबर 1 तो अपनी पूरे अपना दुकान थी iya tuh kita otomar mohoi नै बैयाव मोननै दंबावसो आरो नै आगरखौलाय नोङो जेखौ लुबैदों बेखौ मोनासै लोगोफोर नै बेखौसो लानाय जासिगोन आरो ओमफ्राय नै आगरनि दङा बेखौ मुथाथाम है बेखौ मुथाब्रै मुथा सरजाबनाय जाबाय नालाय लाबाय